हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहाव बार उदालगुरियाव हाई प्रफाइल बिजाथिफोरनि बादायनाय टिकेटखौ लानानै कन्टेस्ट सोलिदों उदालगुरियाव BPFनि बिजाथि दाबिदार रबिनसन मुसाहारि फारसेथिं BTCनि डिपुटि चिफ रिहन दैमारियाबो MLA बिसायख'थियाव बादायनो थियारि हाग्रामा महिलारिया सोरनो होगोन टिकेट फैगौ आसाम मायन आफादनि बिसायख'थिखौ लानानै गोख्रों जादों मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा BTCनि उदालगुरि बियाबावबो उन जानानै थायाखै BPFनि दैदेनगिरिफोरा उदालगुरियाव हाई प्रफाइल बिजाथिफोरनि कन्टेस्ट सोलिगासिनो टिकेटखौ लानानै उदालगुरि बियाबाव बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों BTCनि चिफ हाग्रामा महिलानि राजखान्थियारि गाहाय बोसोनगिरि रबिनसन मुसाहारि बिथाङा उदालगुरि बियाबनि BPFनि टिकेट दाबिदार रबिनसन मुसाहारि मैं निजे प्रार्थी হৈছে দাবিদার উদালগুৰি যি 46 নম্বৰ উদালগুৰি ST সমষ্টি বিধানসভাৰ এইটো মই বিচাৰিছোঁ ডেপুটি চিফ আছে তাত থাকিব পাৰে তেওঁ বিচাৰিব পাৰে কিন্তু গণতন্ত্ৰৰ দেশত এটা ৰাজনৈতিক দলত সকলোৱে ইয়াত টিকেট বিচাৰিব পাৰে কিমান আশাবাদী মই তো 100% আশাবাদী मख'जाथावना दि उदालगुरि बियाबखौ लानानै हाई प्रफाइल BPFनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव टिकेट दाबिनायखौ नुनो मोनदों फारसेथिं बारग' मन्त्रि आथिखालनि BTCनि डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथाङाबो फैगौ MLA बिसायख'थियाव बादायनो थियारि जानायखौ नुनो मोनदों MLA बिसायख'थि गेलेनायनिबो आं इतिमध्ये साखाफारा जाखाबाय आरो टिकेट मोनोब्लानो आं गेलेगोन आरो जुदि आं देरहासार जायोब्ला उदालगुरि ओनसोलाव आरो जौगानायजों खामानि मावनो हागोन गुबुन फारसेथिं हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया BTCनि मोनजिबा बियाबाव BPFजों मासि रानलायनायनि बाथ्रा बुंनायनि सायाव रबिनसन मुसाहारिया बिजाथाय फोरमायना बुङो दि दोलोनि गेजेराव खान्थि बायदियै सावरायनाय जायाखै होनना বৰ্তমান এই বিষয়ত কোনো চূড়ান্ত হোৱা নাই আমি যেহেতু এতিয়ালৈকে আমি দলীয়ভাৱে এইটো আলোচনা কৰা নাই চূড়ান্ত হোৱাৰ কথাত সেইকাৰণে মই এই বিষয়ত ক'ব নোৱাৰিম এইটো তেওঁ নিজৰ কথা মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই নিজৰ কথা কৈছে যেহেতু আমাৰ দলীয় মৰ্যাদাত দলীয় মতে আমি আলোচনা কৰা হোৱা নাই दा बाथ्राया जाबाय BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखौ बिजाथि महरै दैखांगोन बेयो नोजोर बोथावना जागोन माजबादनिफ्राय साबाय बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24